मा जादों इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव सरकाराव एलायन्स दंब्लाबो सानफ्रोमबो दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोनगासिनो दं। थारैनो सोरनि बुंनायाव बेबायदि दान्थे बिदान्थे जाबाय थादों? बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो, बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया। बेराफारसेथिं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रावजोंबो दान्थे बिदान्थे खालामालासिनो बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंगासिनो दं। সকলোৰে লগত আছে আৰু মই বিচাৰো যে বিজেপিয়ে কাৰো বিপক্ষে ইলেকশ্যন খেলিব নালাগে, মাত্ৰ বড়োলেণ্ডৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে ইলেকশ্যন খেলিব লাগে। नाथाय गुबुन फारसेथिं आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बिटिसि खुंथाय सामलायनाया सिस्टेमेटिक जायाखै बुंनाय बाथ्राफोराव खुंथाय गोआव थानायफोरनियाव देहायाव नांनानै बिनि सायाव फिनजाथाय होदों बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बिश्वजित दैमारिया बेसेबां सिस्टेमजों सोलिग्रा मानसि जोंबो मिथियो आरो बिथाङा थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकाराव बिथाङाबो सासेमोन। बै समाव मा सिस्टेम दंमोन बिनि फिननायखौ बिथाङा होग्रोथों होननानै बुङो गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बिश्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो, कारण थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै। आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन, मा सिस्टेम दं बिनि माखौनो बिथाङा फिन होग्रोथों, बिनिफ्रायसो खोथा बुंथों। लोगोसेनो बिथाङा बुंबावदि जेसेबां दानि सरकारा आसनि बानायबाय बियो मोनसेबो सिस्टेमनि बाहेरायाव नङा, बेनिखायनो बिश्वजित दैमारिया सिस्टेम बुजिग्रा नङा, बिथाङा सिस्टेमखौ बुजिग्रोनानै बाथ्रा बुं। बिटिआर ओनसोलाव जों बहुत सिस्टेम लाबोना होबाय, कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेरायाव होआ, जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेरायाव जों गरसेबो बाहायाखै। जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जों सिस्टेमनि गेजेरजों मावदों, बेनिखायनो बिश्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया। बिथाङा कुनु दिन सिस्टेम मानिया, सिस्टेम बुजिया, आरो बेखौ सिस्टेमा मा बेखौ बुजियैखौबो जानला मोनला कमेन्ट होदों। बेनिखायनो फारसेथिं बसुमतारी बिथाङा बिखौबो बुंबावदि आसामाव 10 बोसोर सरकार खुंबाय बिखौ गोजोनथाय दंना गैया रायजो राजाफोरनियाव सोंबासो मिथिगोन। आरो बिटिसिआव बिजेपि सरकार खुंनांगौब्ला हाग्रामा महिलारिनिया 17 बोसोराव जेसेबां जादों बेसेबांबो जायाबो जानो हागौ, मानोना बिजेपिआव जेरैबायदि दैदेनगिरि दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। दा बिजेपिया बाहेरायाव थांना बेसेबां खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा मिथिदों। दा आसामनि रायजो राजाफ्रा सेटिसफेक्सन मोनदों ना मोनाखै बेखौ रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन, कारण थांनाय 10 बोसोर बिजेपिया सासन खालामबाय। बे 10 बोसोरनि गेजेराव आसामनि रायजो राजाफ्रा बेसेबांखिनि सेटिसफेक्सन जादों जाया बेखौ आं बुंनो हाया, खिन्थु रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन। बेनिखायनो गाबोन बिटिसि ओनसोलाव बिजेपिया फैयोबासो हरसेनि भितरावनो अलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना, कारण बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो, आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ। खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोराव जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ।